अमाबादि जाथायल'जोबो माने बाजोब्बाय आरोना ओमफ्राय बिराद बर मोनबाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय गोलोमजोब्बायबो हाय लोगोफोर दिनै आङो कलकातायाव थांगोन आरोना दिघायावहाय ओमफ्राय दा जोङो बुरजायैनो थांगोन ओमफ्राय आङो दा ओंखारबोबाय ओमफ्राय ओंखारनानै सिगां आङो थांनायनि सिगां जोंनावहाय माखासे ट्रेनावहाय दा थांनायावहाय जानो थाखाय माखासे जिनिस लांफैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्य आं नै दा दैजिरियाव फैबाय दाबायावहाय अमा बेदर लांफानोसै ओमफ्राय रुटि लांफानोसै दा ट्रेनाव जालांनो ओमफ्राय लांबाय थादो लोगोफोर ना फैबाय आरो आं ना बेवहाय लांफैनो ada Mas Sinta लाबाय आरोना बहायबो सुवाखै आरो बानायगासिनो दं बेदर लाखाबाय लोगोफोर हाखु दाखु ओंखारबाय आरोना दिन गाज्रिनि अखा हाबाय थानाय सप्ता खनसेनि बारा जाबाय ड्रेस मोनसेबो मोजां गैया खुनुरुखुम बेखौनो माबाय दारि आङो थांनो ओंखारबाय आरोना थाबायगासिनो दङ ओमफ्राय आंखौ नेगासिनो दङ ओमफ्राय नै बिराद गिदिरखा अजनाबो मा लाखोथाय थ' लोगोफोर लोगो मोनसिगोन उनावहाय फिलिप थांगासिनो दं बङाइगाव थांगासिनो दं आरोना ओमफ्राय बङाइगावनिफ्राय ट्रेनाव थांसै जोंना 3टायाव दङ ट्रेना ड्रेसाबो गैखाया नै बेसो सुनोबो मोनखायाखै एकदम गोजा जाखासो माबोरै नुखोथाय फाइनालि मोनफैबाय आरोना दालिगावआवहाय ओमफ्राय जोंना ओरैहाय गारिया फाम होदों आरोना गारिया एसे फाम खमनो गारि फाम सोदों ओमफ्राय दा थांसिगोन आरो दा जोङो आरे बेग थिखोनाया आखाइ रुबायलायदों दहायना दा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर भिडिअनि गेजेरजों जोङो दा बहाय दङ जाबाय लोगो मोनफैबाय आरोना बिसोरखौ ओमफ्राय फाइनालि जोङो दा स्टेसनाव मोनफैबाय आरोना दा थांसिगोन आरोना जोङो लोगो मोनफैबाय नैलै फट' लानायाव बेस्थ'थार मालाय दै लानोसै दै Satu saya mungkin, itu dia atau tidak? biasa. Kami, kalau kita jalan To Digah. Ada yang orang kena? Dia niscaya. Asa? Ya, bagaimana ber nah? Bahaya mau baca apa aja nggak? मा जाग्राफोरखौ दासो लोगो मोनदों ओइ ब्लगसो ब्रा ब्लगसो बुंदों मा बुंदों अमाबादि जाथायल'जोबो बिसि जाग्रा गोजा नायलाय उदैफ्रा थांगासिनो दङ ना जोङो ब्रा जोंबो फैगासिनो आरोना उन्दुनोसो ओंखारलायदोंमोन दासो अमा जाग्राफोरखौ लोगो मोननानै ओइ गोरा बिदिनो ट्रेनाव दं आरोना जोङो ट्रेनावहाय ओमफ्राय दासो ट्रेनावहाय जों थांगासिनो आरोना ओरैहाय
जाबाय आरो ना नै लाजेनबाय नै बिसोरबो जाबाय आंबो जानोसै आरो ना बेयो आंनि अमा मेजेम नै अमा मेजेम फैबाय किसानगंज किशनगंज में है यहाँ तक पहुँच गए अभी आगे का सफर देखते हैं कैसा होगा अरे ट्रेनाव जिराय जिराय माने बाजोब्बाय आरो ना ओमफ्राय बिराद बर मोनबाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय गोलोमजोब्बायबो दा जोंनावसो अखा हागारना हागायाखै जाखो ऐसा क्यों देख रहा है ऐसा क्या बोले यार टूटा फूटा स्टेशन है देखते हैं बिराद मोजां बार मोनसोना बार बिराद मोजां बिहार स्टेशन है बिहार देख सकते हो हमारे साथ बिहार किशन स्टेशन पे है तो सब लोग वीडियो बना रहे हैं तो हम लोग भी कर रहे हैं तो